Hello logofor, good morning to you all logofor. Nontamoni थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। थ' बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर। दिनै रायलायगोन जाहैबाय बेखौनो माने नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय खोनाखाबाय जानो हागौ। थ' लोगोफोर क'क्राझार जे साया क्लाब साया सेन्टार ना बेयावहाय माने फुटबल आरो काबादिखौ माने बोखारनाय जासिगोन आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे फुटबल आरो काबादिखौ बोखारोबा मा जागोन? जोंनि क'क्राझारा माने फुटबलनि थाखायनो फेमास नंगौना नङा? दायो माने बे फेमास बुस्थु जे फुटबल आरो काबादि बिसोर मोननैखौ बोखारोबा मा जानांगौ नंगौना नङा लोगोफोर? थ' बिटिआरआव मा जानो हमखो मा जालांगासिनो नंगौना नङा लोगोफोर? थ' पावार गैया होननाया गैमारा नामा? पावारा गैमारला नामा लोगोफोर? पावारा लांजाफिनमारबाय नामा? थ' लोगोफोर आं जोबोर सानबाय थादों आरोना। थ' जोंनि बिटिआरआव मानो बेफोरबायदि जालांगासिनो दं? माबा मोनखानाय पावारफ्रानो माने लांजाफिनगासिनो आरोना। जोबोद दुखु गोनां। थ' लोगोफोर बेफोरबायदि जायोबा माने जोबोद डाउट मोनो आरोना। साननो माबा माबि सानफ्लांबाय थायो आरोना। डाउट जायो, अयथासार डाउट जायो। थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो बेफोरबायदि जायोबा आरो जायफ्रानाखि जेलाव दं बिसोरबो गवाबा बिटिआरआव मा सिस्टेम दंबावो नंगौना नङा लोगोफोर? माबायदि बे बिटिआर सुक्तिया? थ' लोगोफोर साननो गोनां बाथ्रा आरोना, दुखु गोनां बाथ्राबो। थ' लोगोफोर बेफोरखौ नुयोबा माने अनेक माने सोलायनाय मोनबाय आरोना। अनेक चेन्ज सिगांनिफ्राय अनेक बांसिन चेन्ज माने उदायसिनलासो आरोना बिटिआरआ। थ' बेफोरबायदि जालांगासिनो आरोना। बिटिआर सुक्ति मोननायनि उनावबो जेन'बा बेफोरबायदि जोंनि बड'लेण्डनि गेमफ्रा बेफोरबायदि लांजायोबा बिटिआरनि गेमा थ' मा जानांगौ लोगोफोर नंगौना नङा? थ' साननो गोनां बाथ्रा आरोना, दुखुनि बाथ्रा। प्रमद बिथाङाबो जोबोद दुखु फोरमायदों। मानो होननानै बुङोबा फोरमायनांगोन, दुखु फोरमायनांगोन नंगौना नङा? उफाय गैया। थ' लोगोफोर गावनि पावारानो बेफोरबायदि लांजायोबा माने बेबायदि साया सेन्टारनि बेफोरबायदि गेमफ्रा बेफोरबायदि लांजायोबा माने मा जानो हमनांगौ नंगौना नङा गेलेगिरिफोरा? थ' बेनो आरोना साननो गोनां बाथ्राया लोगोफोर। आरो नोंथांमोना माबायदि मोनदों माबायदि मोनाखैथ' मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। बे साया सेन्टारनि जे फुटबल आरो काबादिया गोमानानै थाङोबा मा जागोन लोगोफोर? नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना। थ' लोगोफोर आंथ' जोबोद दुखु मोनदों, रागाबो जोंदों बेफोरबायदि आरोना। आरो लाजिनोबो ओंखारदों आरोना जोंनि बिटिआरआव बेफोरबायदि जानायखौ। थ' लोगोफोर आरो बे बेराफारसे जायफ्रानाखि जेलाव दं बिसोरबो गगोन होननायाबो गवा। मा जानो हमखो लोगोफोर नंगौना नङा? गासिबो थगायनाय नंगौना नङा? सरकारानो थगायजायसो फारसेनिफ्रायनो। थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंदोंमोन जे नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम आरो कमेन्टखौ दाबारफ्रा लोगोफोर। नोंथांमोना मा सानदों बेखौनो कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर। जेबो नङा, गाज्रिबाबो मोजांबाबो आं मेनेज खालामगोन। आं गाज्रि मोना लोगोफोर। थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय लोगोफोर।